नारजि बुदां अख्राङाव मा नायदावबाय थाखो नोङो आं माबा मोनसे सोंगासिनो दङ मानो खोन्थायाखैबो दिनै बै अख्रांनि महरखौ आं मानोबा हंलाला नुथारदों माखौबा बेखौनो बोराबगासिनो दङ आरो बे हंलाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै बुंबाबो मानो बुजिया नों नारजि बुदां मानो नों हंलाखौ लानानै बुंगासिनो दङ आंलाय नोंखौलाय मा बुंदों आंहा अख्रांखौ दिनै हंलाला नुनायखायसो बुंदों दा अख्राङालाय माथो जेब्लाबो हंलाखा नोंलाय जेखौबो हंला नुगोनब्रा नोंनि खर' मेलेमाव गासैबो हंलायानो जाजोब्बायबा हंलाखौनो नुसिगोन नों नारजि बुदां नों आंखौ दानख्लें बुंगासिनो दङ आरो ना आंबो बेखौनो बारे बारे होनबाय थागोन हंलाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया नारजि बुदां बे हंलायासो आंनाव आइडिया सोंनो फैदोंमोन दा माबायदि सिख्लाखौ गोसो थोगोन माबायदि सिख्ला हाबा खालामनो हागोन होननानै नोंनावलाय मानो सोंनांगौ जाखो नों मोजां मोननायनि गुरु नामा गुरुथ' नङा थेवबाबो आंनाव आइडिया लाफैबाय आरो ना बे हंलाया रावजोंबो रायलाया आंजोंल' एसे एनै रायलायखायोमोन गोदो स्कुलनिफ्रायनो आच्छा नोंहा बेखौनो रागा जोंगासिनो दङ आरो ओमफ्राय बेवहायसो जिरायनानै थाबाय आरो नोङो न' सिङाव फैदो थां आं दसे बेवहायनो थानि आइला जामाइला माथो हौवा हिन्जाव सानैबो आराम रायलायलायगासिनोलै अमा राजा फै जिराय फै मानो फैलायखो बेलाय बे हरावलाय आंहा नारजि बुदांखौ मोजाङै बुरखायनो नागिरदों आच्छा बार' हापां नोंबो माथो सुपार अस्तमसोब्रा मानसियालाय आंहालाय मा जालायखो दे बे हंलाया नोंनि एक्स बयफ्रेन्डसोमोन होमबा हा मा नों जों सानैनि रायलायनायखौ खोनासंखुमादोंमोन आरो ना खोनासङा होननानै सानदोंमोनलै अब्लाबो खोमायाव थ्रोब हाबबायबा मा खालामनो अमा राजा नों जुदि खोनाबायबा जानला माला बुंखानाङा मिथिबाय ओरैनो आंहा नारजि बुदां बायदिसिना होनगासिनो आंखौ आरो नोंबो एरनानै होफैनाङा जै एरबायना नोंखौ इलेक्सनाव गसंनो हायि खालामनानै दोनगोन आं अमा राजा नोंखौलाय मा बुंनांगौ जाखोब्रा आंलाय हंलाया नोंनि एक्स बयफ्रेन्डमोन बे नोंनि खोथाब्रा बेवहाय बुंनांगौ गोनां गैयाना आंहाबो एक्स गार्लफ्रेन्ड दङमोनब्रा बयनाबो एक्स थायोब्रा जेरै नारजि बुदांनाबो थोद माथो बेलाय बयनाबो एक्स थाखायोब्रा जोंनि बैसोनि मानसिफोरना जोंनि आइ आफामोनासो एक्स बयफ्रेन्ड एक्स गार्लफ्रेन्ड गैयामोन गैया जागोन माथो नारजि बिफाना अखाफोरालाय माथो जाखो लायजाम मोनलायलायनाया रायखांलायबाय बे अखाफोर नङामोन ना अखासिसोमोन गोसोआव थालायथारदों माथो आंना बिहावसोआबो मालाय अखासिखौ जि गोसोथोखायोमोन दा जियानो जादोला बयनाबो एक्स थाखायो बेखौ लाजिनांगौ गोनां बाथ्रा गैयाब्रा नारजिनाबो दं आंनाबो दं थिग बिदिनो नोंनाबो दं जायनि मुङानो जाहैबाय हंला आं बे हंलाखौ नोंनि एक्स बयफ्रेन्ड होननानै सानथारामोनलै हाबां नोंबो जात होनखांबाय थानाङा रायखां बाल माखौ लाजिदों नामा बोरै लाजिदों नामा होननानै सोंखायो आंलाय मानो लाजिनांगौ जाखो नोंसोरनाबो एक्स दं नोंनाबो एक्स दं बेनिखायनो आंनाबो एक्स दं बास जाबाय खतम बाय बाय हयनाबाद लानजाय टेम्पार्ड पार्ट अमा राजा आं उन्दुनो थांनोसै नारजि बुदांनो जेबो एरनानै होखानाङा मिथिबाय नङाबा मुच्छे बुरा कोई नहीं होगा देलै दे नोंखौ गिनानै थर हान्थुखिला मावग्लुंबाय आंना बेनिखायनो नोंनि सोमोन्दै जेबो बुंला मोजांनि बाथ्रा आच्छा बार' थाइबानि लारु नारजि बुदां बुं नोंना बिमाया बिराद खस्थ' मावोलै नङा होमबा औ बेथ' नंगौ बोरैबा मोनफालाय लाङोलै आङो बेसोरा हासबेन्डबो गैया हारसिंनो खामानि मावबाय थायो बिराद खोथा सानफायोलै आङो नोंसा बिमानिबो मिथिबाय दिनैलाय मा इसेबां अननो ओंखारदों नोंलाय आंनि आइखौलाय आंनि आइया हारसिंबाबो बिराद स्ट्रं मिथिबाय आरो जों जेब्लाबो दंफायो बेथ' नंगौब्रा नोंसोरबो जेब्लाबो दंखायो अब्लाबो गासैबो दुखु सुखुखौ फोरमायनो हायाना फिसालाफोरनो बिहामजोफोरनो बेनोबो लोगोनि गोनांथि जानो हागौना मा गोदाव सोरावलै मा गोदाव सोराव बुंखो आंलाय सैथो बाथ्रासोब्रा बेफोर आच्छा दे मानो फैदोंमोन बुंलाय मानो माने आंबो मोनसे गिदिर बिजनेस खुलिनो सानदोंमोनलै मा बिजनेस माने बड'लेण्डनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव 5 स्टार हटेल खुलिनो सानदोंमोन आं ओमफ्राय जेब्ला आं 5 स्टार हटेल लुगोन ना अब्ला बिनि डिजाइनखौ नों खालामनानै होनांगोन नारजि बुदां आच्छा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो फैबाय आं थाबैनो 5 स्टार हटेल खुलिनो नागिरबाय गिबियावनो आं बाक्सा डिस्ट्रिक्टआव खुलिग्रोगोन आच्छा दे मोजां जोबोद मोजांनि बाथ्रा इलेक्सनाल' जोबग्रोथों इलेक्सननि सिगां जुदि आं हटेल खुलिग्रोयो होमबा पाब्लिकफोरा आंखौ मा सानगोन रायजोनि फैसा जादों सानगोन बेनिखायनो इलेक्सना जोब्बासो आं बे हटेलखौ लुगोन मोजां दे आच्छा बार' थाइबानि लारु आं थांनोसै अके हेलौ एन्टनिय नों उन्दुबायमोन नामा उन्दुथ'वाखै ओमफ्राय माबाफोर इम्पर्टेन्टमोन नामा जेबो इम्पर्टेन्ट गैयामोन अब्लाबो थेंक इउ सो माच एन्टनिय दिनै आंखौ खबर लानो फैनायनि थाखाय जेबो नङा दे ओमफ्राय गाबोन आंखौ डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव दोनहैनो हागोन नामा नों डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव मानो आंहा लेखा गांसे नांगौ जादोंमोन बेनिखायनो जागोन दे बेसेबां बाजियाव बेलासिनि 2 बाजियाव बेनि सिगां आं कलेजाव थांग्रोगोन जागोन दे आं नोंखौ कल खालामगोन अके बाय एन्टनिय बाय आदा टफिरामखौसो खबर लानाय जायाखै आं दिनै माबायदि थासारियावबो दं बेबा आरो बाजैयाबोथ' प्रेगनेन्ट बावसो गाबोन सानावसो खबर लानोसै आं आदाखौ
अब्ला एन्टनिय'खौ गोसोसो थोबाय नामासै? दिनैसिम बे एन्टनिय'आ गावनि गोसोनि सोमोन्दै आंनो खोन्थायाखैनो। अब्ला आंबो मानो खोन्थानो एन्टनिय'नो? एन्टनिय'आबो न'खरनि थाखायसो आंजों आस्थाम सोदों। आंबो आबैनि नारसिननायावसो। अब्लालाय आंलाय एन्टनिय'खौलाय मानो गोसो थोनांगौ जाखो? नाथाय बे गोसोआ जुदि अख्रा अख्रा थिनोबा आं मा खालामगोन? बेनिखायनो जेबो सानालासिनो गोसोआ मा थिनो बेखौनो मावनोसै आं। I miss you, एन्टनिय'। बापावै मा एसे थगायसुलिलै नों गथ'? नों दानि सासे सेंग्राजों रायलायबाय थानायखौ आं खोनादोंब्रा। एफा फुङाव मानसिया लेखा फराया मा फराया फन रायलायो नामालाय? आं रायलायाखै माथि। रायलायाखै? आं फुङाव खिनो होननानै सिखारबा नोंखौसो नुदोंब्रा। फनाव रायलायबाय थानाय। मैया हरावबो नोंखौ आं फायखानायाव थांबा फनाव रायलायनाय खोनाबाय थाखादोंलै। होमबाबो आं जेबो होनाखै। फुङाव फरायनांगौना सिखारनाय लोगो लोगो लेखा लानांगौ। आंनो फन रायलायबाय थानांगौ नोंलाय? हौवाजों फन रायलायबाय थादों नोङो? आं रायलायाखै। ओमफ्राय नोंलाय सोर आंखौ बुंनो? आं सोर? आं नोंनि बिबथै जायो मिथिबाय। बुं सोरजों रायलायबाय थायो नोङो एसेबां उन्दै गथ'आ? फरायनो गारनानै मबाइलाव बा मा जादों? दावसो देलाय नोंना फिसाजो थांफैदेलाया फायखानायाव खिनो थांनो होननानै फनसो रायलायहैबाय थायो। फुङावबो जि फन रायलायलायबाय थादों सोरबा हौवाजों। फुङाव सिखारग्रोमोन ना मानसिया फरायनांगौ ना। ओइ बाथमिस थांफैदेलाय। नोंखौ आङो रावजोंबो रायलायनाङा होनो ना? फरायनांगौ समाव फराय होननानै बुंबा मानो मानिया नोङो? आं रावजोंबो रायलायाखैनो। बावै मा एसे थगायसुलिलै? आं गावनि खोमाजोंनो खोनादों मेगनजोंनो नुदों। मा एसे थगायसुलिलै गथ'? आं मिथिखायो बेखौ बिराद थगायसुलि बियो। थांफैदेलाय। थां गोबोरखिया गारै थां। नङाबा मोखाङावनो गोबोरखि लिरला जागोन आंजों मिथिबाय? बावै दावस्रि माबायदि थगायदोंलै बे नंसाजोआ? आं गावनो खोनादोंब्रा। मैया हराव आं हासुनो ओंखारनायाव फायखानायाव बेखौ फन रायलायबाय थानाय खोनादोंब्रा। आरो दाबो खिनो ओंखारनायाव नुलायबाय बेखौ फन रायलायबाय थानाय। माथो बुंबावनो दानि गथ'फोरखौ? एसे ताल लाब्रा दावस्रि देलाव। आं लाया आरो लाखायो माथो। लाबाबो बेफोरबायदि दुस्थ'बा। दानि जुगनि गथ'फोरा बिराद दुस्थ' जाखाबायनो। नों बुजिनाय नङा दानि। देनांसो बुजिगोन नों मिथिबाय? दुगैहैनोसै आं। बावै मा एसे थगायसुलि गथ'लै बे? आदा एन्टनिय' बेरेफुंजानि मा खबर? मैया हराव नोंनिनो खोथा सानबाय थादों आं आदा माबायदि दङ होननानै। बेनिखायनो आं नोंखौ खौरां लानो फैबाय। मोजाङैनो दं ना आदा नों? आं हले देन्जार मोजाङैनो दङ। नोंहालाय? ओमफ्राय फावगालिजों माबोरै दं? दङ आदा मोजाङैनो। दङबालाय मोजांनि बाथ्रा दे। बाखि न'आव गासिबो मोजाङैनो दं ना? औ आदा नोंसोर सानै गैयिनिफ्राय एसे खालि खालि मोनगासिनो। आं थांफिनगोन बे बोरायनि मोखाङाव फैसा गारलानो। बे बिफाया आंखौ जेबो मावनो रोङा होननानै सानदोंना? मावगोन मावनानै देखायगोन। आच्छा आदा आंनिफ्राय माबाफोर हेल्प नांगौबा बुंबानो जाबाय। नोंनिफ्राय मा हेल्प लानोब्रा आंलाय? फैसा थाखानि उसुबिदा जादोंबा आंनाव बिबानो जाबाय आदा। फैसा थाखानि एसे उसुबिदायालाय जादों जानायालाय। जागोन दे आदा आं नोंनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामनानै हरगोन। आच्छा दे होमबा आदा आं थांनोसै। बाजैखौ हाय होननानै बुंबानो जाबाय। जागोन दे दा सिखारबा बुंगोन आं। आच्छा दे आदा। बावै माबोरै जाखोब्रा? बिमाया एकदमबारे चालु फिसालाया एसेबां भद्र। पाक्का एन्टनिय'आ बिफानि लाथारदों बे बिफानि। बेनिखायनो मानसिया बिराद मोजां बिराद अनसुलाबो फाग्ला गथ'आ। दा बिमानि थाखायसो उनाव मा जागोन बिमाया जिबायदि। आंलाय मानि बिदा जागोन। एन्टनिय'आ माबा मोनसे जानांगौबा गोदनायाव बासथाबनानै दै लोंजोबगोन आं गासैनिखौबो। मिथियाखै थफिरामा रागाजोंबा बायदिसिना खामानि मावनो हायो अद्भुत। नाथाय रागाखौ बारा बाहाया थफिरामा। बेनिखायनो बिसोर आंखौ बुजिया। बावै सिनायनाय मोनदों माथोलै? थफिरा मा खालामफैदों नों बिसानाव? नोंलाय मा खालामफैदों? मा लांनो फैदों नों? आं गोबोरखि लांनो फैदों। गोबोरखि? मालानिफ्राय बिदि अबस्था जाखो नोंलाय दाउदै? नोंथ' खोनानाय मथेबा दाउदै गलासो। माब्रै गोबोरखि नागिरफैलायनाय जाखो नोंलाय? मालायखौ मिनियोबा गावहाबो बिदिनो जायो मिथिबाय? आंहा गोदो खामानि मावामोन दाना खामानि मावनो सोलोंदों आरो एसे। हौवाजों सानसेयावनो लांनानै सानसेयावनो दोनफैफिनजानायनि लाजिदों नामा? बेनिखायनो खामानि मावनो सोलोंखानांगौलै। हाजार माहाजोननि बिनानाव जाबाबो माहाजोननि फिसाजो जाबाबो गावनि आन्था खामानि रोंनांगौब्रा। नोंनानो जाद्रायाखैना लासिंसिंनो हौवाजों लांनानै सानसेयावनो दोनहरफिनजानाया। नों आंखौ जात बुंबाय थानाङा मिथिबायना? नोंहालाय मा खालामफैदों? माथो नोंबो न'निफ्राय होखारजादोंनो? मिन्थिया सानदों नामा? दा बायदियाव नोंनि हिनजाव जानांगौबा आंबो बिदिनो आलाय सिलाय जानांगौमोन। आंखौ मिनिनायनि सिगां गावखौनो मिनिनानै लाग्रो। गोजौआव खुदै गारबा गावनियावनो नांफैयो होननायखौ मिन्थिया नामा नोङो? लाजिनोबो रोङा मालायखौसो बुंनो फैदों। आंखौलाय सोर होखारदों? आंखौ रावबो होखाराखै। आं गोसो जाना न'निफ्रायसो फैदों हारसिंनो। बेवहाय होखारदों होनबा जागोन नामा? लाजियाबो।
नोंसो लाजिनांगौब्रा बादुलिनि थाखायनो हौवाजों सानसेयावनो फिदिंनानै हरजानाया नोंसो लाजिनांगौब्रा आं लाजिनाङा दा जिरासो मावग्रा जाबायनो माथो नों मा हाजिरा मावदों आं टिउसनसो फोरोङो दाना ओमफ्राय दिनैनिफ्राय आं स्कुलाव फोरोंहैसिगोन जोंहानि बाजैखौसो मोनबाय आरो टिउसन फोरोंनो बाजैखौ जानला मानला फोरोंनानै हरखानाङा मिथिबाय मा ए फर आखाइ बि फर बानलु बेलाय ए फर एप्पल बि फर बल होननानै फोरोंनो हाया नोङो जाम्बा मेट्रिक फेल बाप्पावै आंखौसो मेट्रिक फेल होननानै गालांबाय आंलाय मेट्रिकआव खनसेल'सो फेल जादों बेखौनो मेट्रिक फेल होननानै आंखौ रायो नामा खुगायाल' टेव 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 बेनिखायनो दोनफैजायाखै बे हौवाजों सानसेयावनो मोजां हौवा मोनालै बे बावले आं बेखौ हाबा खालामाखै मोजाङानो जादों बेखौ लानांगौबा खाफालसो हमनांबाय थानांगौमोन आं आदा फाग्लि दाउदै गलाखौ एन्टनिअ एसेबां फुङाव औ नोंखौ जोबोद मिस खालामदों आं बेनिखायनो नोंखौ लोगो हमनो फैबाय अब्लाबो बेफोरबायदि लोगो हमफैजायाना नाथाय मा खालामनो गोसोआ मानिया लोगोसे फंसे बाथ्रासो बुंनो सानदों आं नोंनि सिगाङाव दिनै मा बाथ्रा आरो नोंथ' आमेरिकायावसो थांनो गोनांमोन ना मानो थाङासै नों आं आमेरिकायाव थांनो होननानैनो ओंखारखादोंमोन नाथाय गोबां बाथ्रा साननानै आं फैफिनबाय माबाफोर जादों नामा जोंलारि आं फावगालिखौबो थगायनो गोसो गैया बिनि गोसोखौबो आं सेफायनो गोसो गैया बेनिखायनो आं थाबैनो माबा मोनसे थिरां लानो लुगैबाय मा थिरां जों सानैबो जुलि लानोसै नामा आरो जों सानैया जुलि जानायनि सिगां फावगालिनो गासैबो खोथाखौ बेखेवनानै खोन्थानोसै नामा जुलि लानो नाथाय एसेबां हरखाबनो मानो आरो नोंनि न'खरनि मानसिफोराथ' आंनि आइ आफाखौसो दुसिगोन बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन बेखौ साननानैथ' आं फावसायनानै दङमोन नाथाय गासैबो खोथाया आइनि बायदि जायाना बेनिखायनो आं नोंखौ लानानै बहाबा गोजानावसो रायजो जाहैनो गोसो जाबाय थिग दं जों सानैजों रायजो जाहैगोन नाथाय जों सानैनि खुसियाव आंनि आइ आफायासो बोलि जानांगोन नोंनि आइया जुदि नोंखौ गावनि बेरेखा मावनाय नुयोब्लाथ' आंनि आइ आफाखौसो साजा होगोन अब्ला मा खालामगोन दे बेखौ साननानैनो फावसायफिननो गोसोआ आरो आंनाव एसेबां पावारबो गैया नोंनि आइ आफानो आङो प्रटेक्सन होनो आरो बेफोरबायदि फेमिलि मेटाराव पुलिसाबो इनभल्भ जाया बेनिखायनो आं जेबो खालामनोनो हायाखै अब्लालाय मोनसेल'सो राहा दं नों फावगालिजोंनो जुलि जादो नों मानो बेफोरबायदि खोथा बुंदों आं फावगालिजों मालाबाबो जुलि जानो हाया बेखौ आंबो मिथिगौ जेब्ला जोंनि फेमिलि मेटारा जोबनानै थाङा अब्लासिम नों जेबो सानथ'नाङा आरो फावगालिनोबो गासैबो खोथाखौ दानो खोन्थाथ'नाङा दाथ' फावगालिनि एग्जामबो फैगासिनो दङ बेनि गोसोखौ सेफायनोबो नाङा नांगौबा जों सानैबो मोजाङै थांनानै बुंहैगोन साननैसो जेरै दं एरैनो था नाथाय खोथाया उनाव गाज्रि जालांबा बेखौ आंबो मिथिया अब्लाबो दा हाखु दाखु दा खालाम जुदि नोङो फावगालिजों आंखौ थाफानाय नुयोबा मेगन सायोबा मेगनखौलाय एसे साखागोन अब्लाबो गोसोखौ हमथाफिनगोन आं दे दा सोरबा नुलायगोन आं न'आव थांनोसै बाय बाय एन्टनिअ मा होननानै नुजाहैबाय थागोन आं फावगालिनि सिगाङाव फावगालियाबा मा सानगोन आंखौ दिनैथ' आरो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव थांनो लिंबावबायसो आंखौ दोनहैनांसिगोन हेलौ दुरलाय आच्छा दिनैनो फैफिनगोनबा नोङो जागोन दे जागोन मोजाङै मोजां फैबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु मा जालायखो गोबोरखि लायनो होदोंमोन आंखौ बाजैया गोबोरखिया एसेबां मोनामो मानो मोनामनांगौ जाखो एसेबो जेबो मोनामा गोबोरखिया होमबालाय नोंनो जानानै लादो आरो मा थिग जानोबो हागौ आं गोबोरखिखौ जै आं गोबोरखिखौ जाबाय नोंबो जाफानांबाय मिथिबाय आरो गोबोरखि लायनायालाय मा एसेबां दुखु जाखो एफा बाथ्रा गोबोरखिखौ आंखौसो लायनो होबाय आरो आंनि आसुगुरावसो गोबोरखिया हाबजोब्बाय ब्रासजों हुनानै लाबानो जाबायना जेरावबो जेखौबो दाय जाबाय थायो नोंलाय हा माबा मोनसे मावनो होबा माबा मोनसे जागोन थोरसि लथा सुनो होबा आसुगुर बायगोन गोबोरखि लायनो होबा आसुगुर लेथ्रा जागोन जानोलाय माथो मोनसेबो बानाबाजि गैयालाय नोंखौ आंबाय बादुलि जादों हाबा होनोसै नोंखौ नेवलानो आं नेवलाजों हाबा जाया नांगौबा आं खामानिखौनो सोलोंगोन होमबाबो नेवलाखौ नाङा आंनो नेवलाखौ नाङाबानोथ' मोजां खामानिया माव थां बे गोबोरखिखौ जमायनानै दोन थां हासार बानायनांगौ आंहा दिनैनिफ्राय आंखौ गोबोरखि लायनो होनाङा आदा गोबोरखिनि मोनामनायाव गोबानो ओंखारलायदों वाह वाह देखो हाबा होबानांसिगोन नेवलानो नेवलाजों हाबा जायाबो नांगौबा आं थैनानै थांगोन नोंहा थैनो गोनांमोन ना अखाफोर गावदां खालि अखाफोरानो गैया दासान्दि अखाफोरानो ओंखाराखै अखाफोर ओंखारनाय लोगो लोगो थैनो थांखागोन आं नायबायल' था आच्छा बारु थाइबानि लारु आं मालाय माथो बुंबावनो थैनो ओंखारथारनायखौलाय थां गोबोरखिखौल' मोनसे जायगायाव आराम जमा खालामना दोनै थां एबा आं हायो थाबनो गोबोरखिखौ बुरजा माबानानै दोन माने जमा खालामनानै नेवलाजों सिगिबाल' खामानिखौ मावनो ओंखारो माथो बादुलि नाम्बार 1 नङा होमबा बिदिनो सिगि खामानि मावहोबाय थागोन आं बेखौ आच्छा बारु थाइबानि लारु जा होगा देखा जायगा बिबोनां फामेखौ गोसोखांलायबाय एदावहैनो थांलायनि र' बिखुनजोखौबो एदावनो मोननाया बेसेबांबा गोबाव जाबाय दिनैबा मा होनो एग्रांहैना लानि र' एसे हांग्रे दे मालाय लेखा फरायगासिनो टिउसन मास्टारखौ सोलायनानै होनांसिगोन ले मावबाय था बे टपिरामजों फोरोंजाबाय थाबा बांद्राय रोंब्रेगोन बियो आं जेबो मिथियालै आफा आं गेजेरनि मानसि नोंनिबो साइड जाजोबनो हाया आइनिबो साइड जानो हाया बेनिखायनो गेजेरावनो थागोन आं
दाय साला नोंबो जेबो खामानिनि मानसि नङा आंलाय नंखाया नामाथा आं खामानिनि मानसि नङा माथो खालामबावनो होमबा उल्था उल्था बोराय नोंनि गासैबो खोथायाव गलिनो आं आफा नोंखौ मिथिथारो आं आइखौ लेखा रोंबा गाव सिखाव खालामनो मोननाय नङाथ' बेनिखायनो आइखौ लेखा रोंजानो बायो बियो आं हले आइजोंसो लोगोआलै बे बारावबा हले रोंथों एसे रोंबासो मोजां जागोन दानि जुगाव लेखा रोङाबा जेराव उदायथारा बेनिखायनो आइया लेखा रोंथारनांगौ ना रायजोफोर बेनिबा मानो फावलाय लिंहरदों एसे लोगो लाहैनो ना आं बुजियासै हापां बे हंलानि खोथाखौनो सोंदों आं नोंनाव बे बबाया औहाय आंनि एक्स बयफ्रेन्डमोन बियो मा एक्स बयफ्रेन्डखौनो होनांसिगोन आरो ना लाइजाम गांसेल' हरलायलायथारदों जोङो बेखौनो नाजिबुदा आंखौ गोसो थोलायदों सानगासिनो खोमा आरो बेनि सायाव अमा राजाया मोनथिबावबायसो अमा राजायासो एरना होथारसिगोन बियो आंनि बिखुनजोनो ओमफ्राय दा खोथाया जाबाय हंलाया नोंखौ गोसो थोयोनो ओंखायनो आंखौ रायथिनो होदों ओइ हापां नोंबो दाउस्रि देलाय बायदि दाजाहाय दाउस्रि देलायासो आंखौ बिदि बुंफैबाय थायो आरो नोंबो बुंलायबाय आरो आंनिबो फसायनायनि जानांगोन ना बे हौवाया मानसियानो रायलायाबा बोरै बेजों हाबा जानांगौ दे आं मिथियाय मानो इसेबां रायलायनो बायोथाय मेसेजावबा जि रायलायो ओमफ्राय मोगथाङावबा खुगाजों मानो रायलायनो बायोथाय ओंखायनो बालायलांबाय आं देलाय मालाबा आंजों ओंखारलाय माबायदि रायलाया बियो नायनो आं ओंखाराहाय हापां आं मोनसे खोथा बुंगोन आरोना बे बांद्राय गाज्रि नङा आरोना बे हंलाया मोजाङानो बेनिखायनो मालाबा आंजों ओंखारबालाय माबायदि रायलाया नायथारनो आं नाहाय आं बिदि रायलायै मानसिफोरखौ बायो ओरैनोबा दाबायदियाव हाबा जानोबा आंनाव आखायाव फैसा थाइसेबो गैयाहाय गैया आरो हाबा जानोबो गिलायलांबाय हाबा जाखांनायनि उनाव हौवाया सोरबा हिनजावखौ गोसोथोबा मा जानांगौ जाखो है बेफोरखौ सानबाय थायो नामा साननो गोनां बाथ्रा दानि जुगाव हाबा जाखांबाबो माबा बुथारलायनायल' जायो गारना थांलायलायनायल' जायो गारना थांबाबो जेबो नङा बे बुथारलायनाय आयु निउस खोनाबानो बर'निल' खौरां लायाहाय आं दा अल इन्डिया मा जायो नायजोबथारो नुबानो माबा गोसो थोलायनानै बुथारलायनाय मोनलायनि बुथारलायनाय बिदिल' नुग्रा जाबाय बेनिखायनो गिसै आं दाना गिनो गोनां बाथ्रा माला सोरनि गोसोआ मा सोलायलाङो रावबो पात्ता मोना होमबाबो हंलाखौ आङो बांद्राय गाज्रि मोना आरोना नोंनि थाखाय मोजाङानो जागोन खेबसे आंजों ओंखारफाबानो जाबाय दे नायनोसै मा जायो दे होमबालाय स्कुलाव थांनोसै आंबो दे आंबो थांहोलांसै हंलानो सासे हिनजाव नागिरना होबासो नारजिबुदा आंखौ हेबै हेबै बाथ्रा बुंनाय नंला बियो आरो बे हंलायाबो आंनि न'आव थांनानै बायदिसिना जाहैनांगौ आरो बेहासो आंनावसो थाङो आरो बियो मानसियानो रावजोंबो रायलाया आंजोंल' रायलायो माबायदि फाल्थुथाय बेनि थाखाय नारजिबुदा आंखौसो बोराबग्रा जालायलांबाय बाल बे हंलानि थाखायनो अबेनिफ्राय फैखो बेलाय खुलुमबाय मादै बहा फैदोंमोन मादै नों आं नै बेवहायनो दुम्फाखौ लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय नोंलाय मानो फैदोंमोन जों गामियावलाय सोरानाव फैदोंमोन नों आदा थफिरामखौ लोगो हमनो फैदोंमोन थफिरामालाय बहा दङ आदा थफिरामा न' गारनानै बाजै दाउस्रि देलायमोननावसो दंफैयो माला बिदि जाखोसै मा जाहोननि थाखाय जाहोनखौ आंबो बारा मोजाङै मिथिया दे बेथ' नोंसोरनि न'खरनि खोथासो नङा होनबा आंबो सोंफ्लांबायसो दे गोनां जायोबा आं थफिरामनाव सोंगोन जागोन दे मादै आं थांनोसै दे मालाबा जोंनाव थांबानो जाबाय सम मोनोबा जागोन दे मानसियालाय गाज्रि नङा फावगालिनि थाखाय पारफेक्टथार बे बाराबा हले बिखुनजोआ मोजां खामानिखौनो मावदों आरो गावनि मतलबनि थाखाय हाबा होनो नागिरदोंबाबो फिसौफोरनि मोजां खोथाखौसो सानो आंनिखौसो साना बे बिखुनजोआ मानोबा आंखौ नायनो हाथारा बियो गावसो मिथिसिगौ आरो ओमफ्राय नै थफिरामाबा मानो न' गारनानै फैखो बेलाय आच्छा दाखालि केन्द्र बिद्यालयनि मास्टार सासे आंखौ बुंदोंमोन गावसिनाव मास्टार गोदान सासे हाबसिगोन होननाया बेखौनो बुंदोंमोन होमबा बे थफिरामासो मा जादों बेबा मानो होखारलायनाय जादोंहाय आंनि फिसाजोआसो बिसा न'खराव देनां बिहामजो जाहैगोन दानिफ्रायनो गावनि फिसालाखौनो होखारलायदोबा आंनि फिसाजोआथ' खम खस्थ'यै रायजो जानांगोनहाय हाथार जानाय नङा दानिफ्रायनो एसे सुलुं लायाबा जाथारनाय नङाहाय थफिरामनाव सोंयो र' मा जामारदों बेनाव सोङाबा जानाय नङा